मा मुंमोन नोंनिया? नोंथ' खोनालाबो। खोनायाबाबो आं माने आंनिफ्राय सरि आंनि बिनानावा जा खालायदों गोरोन्थियावनो खामफ्लांबाय नाथाय दा नोंनि न'नि मानसिफोरा जा खालायनो नागिरदों बेबो गोरोन्थि। नों आंनि बागै जेबो मिन्थिया आरो आं नोंखौ बुंनोबो नागिरदों नोंनि न'नि मानसिफोरनि सिगाङाव आं बुंबाय आं हाबा जाखानाय। जानो हागौ आंनि हिन्जावा आंखौ गारनानै थांदों नाथाय आं बिखौ जोबोद मोजां मोनो। हाबिलाजों आंजों मोजां मोनलायो बिबो आंखौ मोजां मोनो मायबा मोनसे जाहोननि थाखाय बेबायदि नांज्लायनाय जादों आरो आं मिन्थिगौ बे सानसे समाव आंजों फैफिनगोन आरो आं बेखौनो मोजां मोनो। आं बिनि अनगायै आं गुबुन सिख्लाखौ आं हिन्जाव खालायना लानो हानाय नङा। नों आंजों जुलि लानानै जेबो सुखु मोननाय नङा। आं नोंनो हिन्जावनि अननाय होनो हानाय नङा। नोंनि न'नि मानसिफोरा बुंगासिनो दे आं नोंखौ हाबा खालायनांगौ होनब्लासो आंनि बिनानावखौ पुलिसनियाव होनाय नङा नङाब्ला आंनि बिनानावखौ पुलिसनियाव होगोन होननानै नों एसे नोंनि बिमा बिफाखौ नोंनि न'नि मानसिफोरखौ बुजायनाय। मानोना हाबा आरो गोसोनि अनलायनाया बेबायदि जबरदस्ति जानो हायाना। आं जायखौ मोजां मोनो आं बेखौनो मोजां मोनो। आं नोंखौ माबायदि अननाय होनो हागोन? नों मा होनदों आं जेबो बुजियाखैबो खोनायाखैबो। नाथाय आं खोनायाखैबाबो आं आंनि बुंनांगौ खिनिखौ बुंगोन। आंनि लाइफआ बरबाद जाबाय। नोंनि बिनानावा आंखौ बुनानै आंनि लाइफखौ बरबाद खालायबाय। दा आइ बाबायाबो एसेबां गाबगासिनो बिसोरनि मेगनाव मोदै नुनो हाया आङो। आं बाराबा आं गावनो मायबा मोनसे खालायना लानांगोन मायबा खालामगोन आङो आरो आंखौलाय सोर हाबा खालायबावगोन मिन्थिखागौ। नोंबोथ' सासे सिख्लानि बिदा नोंबोथ' मिन्थिगौ नों दा गावनि बिनानावखौ बासायनो थाखाय बेबायदि खालायदों। आंखौ जुलि लानो गोसो गैया होनना आं मिन्थिखादों नोंखौ। नाथाय आंबो दा माबायदि परिस्थितियाव दङ आं बेंगि जाबाय। आङो मा सिमां दंमोन गासैबो सिमाङानो आङो बायफ्लेजोब्बाय। आं जेबो खोनाला आरो आंहालाय जेबोआनो गैला। आं जेबो मावनोबो हानाय नंला। आं जेरावबो जब खालायनो हानाय नंला। आंनि जिउनि थांखिफोरखौ आङो जेबो सुफुंनो हानाय नंला। नोंथ' बेंगा नङा नों खोनागासिनो आं मा बुंदों। औ आं खोनादों नों मा बुंदों आं बुजिदों। नाथाय नों आंजों जुलि जानानै नों जेबो सान्थि मोननाय नङा। नों हिन्जावनि अननाय मोननाय नङा। आं नोंनो अननाय होनो हानाय नङा। आं अरायसमबो हाबिलाखौनो मोजां मोनोमोन। हाबिलाखौनो मोजां मोनबाय थागोन। बेफोरबायदि जुलिखौ जानानै नों मा खालायगोन आंजों? आं जुदि नोंनो अननायखौनो होनो हानाय नङा हौवानि अननायखौनो होनो हानाय नङा नों मा खालायगोन आंजों जुलि लाना? जायखिजाया नोंनि बडि लेंगुवेज रायज्लायनायखौ खोनानानै मिन्थिखादों। नों आंखौ जुलि लाया होननानै बुंगासिनो खोमा बेबायदिनो बुंदों खोमा। नाय आं मिन्थिगौ नों जेबो खोनानो हायाखै। नों दा आं बुंनाय खोथाखौ जेबो बुजिस'नो हायाखै। बेनिखायनो आङो बेयाव लिरनानै लाबोदों आंनि लाइफआव मा प्रब्लेम दङ मा सोलिगासिनो मा जादों आंहा इयुनाव मा जानो हानाय आं बेफोरखौ लिरदों बेयाव। नों मोजाङै फरायना नाय नों बुजिगोन। अब्लानो नों बेखौ फरायना नायब्ला नों गावनो नों आंजों जुलि लाया होननानै बुंगोन। नै बेखौ फराय। आं सोरखौ मोजां मोनो आंनि लाइफआव मा जादों बेखौ आं सर्टै ओरैनो लिरनानै दोनदों। बेखौ नोङो फराय। आं नोंजों जुलि लानो हानाय नङा माइनाव। आं नोंजों जुलि लानो हानाय नङा। बेयाव लिरदों आं। नों फराय नों बुजिगोन। अब्लानिया नों गावनो न' होननानै बुंगोन। फराय नों मोजाङै फराय। बुजिबायना नोङो आं मानो नोंखौ जुलि लाया होननानै बुंदों? आं नोंखौ जुलि लानो हानाय नङा माइनाव। नोंबो बेबायदि जाबाय नोंबो बेबायदि बुंबाय। आं अराय समनि थाखाय आइ बाबानि बोस जाना थानांगोन। आंखौ रावबो जुलि लानाय नंला। आं बेबायदि थानांगोन। आं रावनिबो अननाय मोननाय नंला। आंनि फेमिलि आं जेबो फेमिलि खालामनो हानाय नंला। आंखौ रावबो अननाय मानसि आं मोननाय नंला। रावबो हौवाया आंखौ अननाय
सुइसाइड खालायगोन आं थांनो थाला माइनाव बेबायदि लाइफआव थांनो थानो मा खालायनो आं सुइसाइड खालायगोन माइनाव मा सुइसाइड खालायनोसो बुंगौ बेखौ बिनि बिमा बिफाखौ खोन्थाहैनांगोन आयै दादाय माइनावा सुइसाइड खालायनो होननानै बुंदों बाबा आयै मानो हरखाब लिंहरखो आंखौ माबा आइसा फैनो नागिरदों आयशा सोर आयशा आइसाखौनो सिनायला नोङो जोंफोरनि आंनि लोगोनि फिसाजोआ जे जोंफोरनो जे बिजनेस पार्टनार जादों बेनि फिसाजोआ मुम्बाइआवबो जे फ्लेट दङ होनना बुंनाया अ नों लायनो थां आइसाखौ आयसाखौलाय मानो लायनो थानांगौ बेलाय मुम्बाइआव थायो नामा बेलाय माथो क'क्राझारावनो थायो खोमा औ क'क्राझाराव थाब्ला लायनो थांनो हाया नामा बे फैनो नागिरदों जोंफोरनाव बेरायनो सोर बेलाय माथो बिसिनि बिमाया जोंहानि न'खौ सिनायाखै माथो अह बारहुंखा नोंहालाय मानो एसेबां कुइसन सिख्ला मानसि फैनो नागिरदों जोंहानाव बेरायनो नों लायनोबो थांनो हाला नामा हागौ माने आंहा एसे खामानि दंमोन ना जेबो खामानि गैया माबोरै लायनो थां बियो सफैसिगौ सिनाय हाया बियो आरो आइसानि फन नाम्बारखौ वाट्सएप नाम्बारखौ नोंनि मबाइलाव आङो मेसेज खालायना हरखाबाय बेखौ फन खालायनानै लाहैथां अके दे बेनिफ्राय आरो मोजाङै माथो हो सिरि सिरि थाबाय थानाङा बबा बायदि आरो मोजां सुइटफोर लाबोफा जानो बियो सुइट जानो मोजां मोनोनो जाग्रा मोजां गैया सुइट आरो मायबा स्पाइसिफोरबो लानानै फै केफेनिफ्राय बे आइसाया फैबोला बिखौ आइसाजोंनो बेरायबाय थानो होगोन आं आइसाखौ हरबो लाखिनांगोन साननैसो बिसोर सानैबो टाइम स्पेन्ड खालायथों लोगोसे नङाब्ला बे बारहुंखाया खालि दिसा बै गैजारिनि फिसा दिसाया बेजोंल' खिबु खारथिं नागिरबाय थायो बेखौल' लोगो हमबाय थानाय नुयो आङो बे दिसाजों फिथा सौरायनांगोन बेखौ दिसाया खिबु गिदिंबाय थायोना बे आइसाखौ लाबोदों आं बेनिखायनो आइसाया फैबोलाथाय दिसाखौ बावगारगोन बियो हाजारबाबो सेंग्रा मानसि सिख्लाफोरजों टाइम स्पेन्ड खालायबा बे सासेखौ बावगारगोन आरो आं ओरैनोबाबो बे दिसाखौ आंनि न'खरनि बिहामजो लाबोनो हाया बिसोर मोजां मोनलायना मोनलाया मिथिया आङो नाथाय बिसोरनि आं माबाफोरखौ मोजां नुवाखै आङो बेनिखायनो जेबो जायैनि सिगांनो खोथाया बारायनि सिगांनो आं थामायना दोननांगोन ओरैनोबाबो आइसा बायदि सिख्लाखौसो आं आंनि न'खरनि बिहामजो खालायखागोन स्मार्टबो टेलेन्टेडबो नायनायावबो मोजां नुनायावबो मोजां न'खरबो मोजां आइसाया आरो दैलि मुम्बाइआव फरायना फैनाय बे गावलिया जातनि बिहामजो थोरैनो लागोन आङो जेबो रोङै जाम्बि आरो बेबो न'खरावबो गैजारोङि बेफोरबायदि मानसिखौ आं आंनि न'खरनि बिहामजो मालाबाबो खालायनो हाया बिराद गरम मोनथारदों आं एसे दुगैनोसै र' रानियाबो उन्दुना दङ आइराखिया हाबिलायाबो फैसिगोन ना मायो दुगैनो र' आङो दुगैखांनानै एसे आलुखौनो हाना दोननि र' आलु दोङो हाबिलाया फैब्लाथाय एवफैथोंसै फैगोन ना फैयाबा हाबिलाया दिनै बिगोमाया मायबा खामानि दं होनना बुंदोंमोन थाब फैगोन ना सफैयाथाय थेवबो आलुखौ हाना दोननि र' आङो दुगैहैग्रोनि ओइ साला ओइ खाना भिखारि ओइ खारग'आ नों दिनै सोर जों गामियाव फैना जोंनि एरियायाव फैना अबिन दादा नोङो हो खाना साला भिखारि अबाव नोंनि हिनजावा नोंसोरखौ नायगासिनोसो दोङो जोंफोरो हौवा हिनजाव माथो हाबाबो जायाखै नोंसोरो हाबा जालासिनो जोंफोर गामियाव बेबायदि थाफैनो है मा रायज्लायबाय थादोंब्रा बेफोरबायदि मानसिफोरजों रायज्लायनो सम गैया डाइरेक्ट होखानांगौ ओइ सैमानि फिसा आदे होलै बेखौ नोंनो दिनै हारा सारा सेफायजोबना गालांगोलै है जाला होबाव मानो खेबसे गोसोयैनो आइदे मानो बुदों आंखौ मानो बुदों अबाव नोंनि हिनजावाबो अबाव नोंसोर सानैखौबो दिनै नोंगा खालायनानै बुगोन नोंसोरखौ भिडिअ खालायगोन जोंफोर दिनै नोंसोरखौ भाइरेल खालायजोबगोन भिडिअ खालायनानै नोंसोर साला सेंग्रा सिख्ला बेयाव साला खाना मुं लानानै बेयाव हौवा हिनजाव बिदि माथो हाबाबो जायाखैनो नोंसोरो जेबो सोमोन्दोबो गैया नोङो हाबा जाग्रा बेयाव जोंफोर गामियाव फैनानै बेबायदि हौवा हिनजाव बिदि न' भारा लाना थाफैनो साला जोंनाव सोलिया बेफोरो भाइरेल खालामजोबगोन अबाव नोंगा खालायगोन नोंसोरखौ अबाव नोंनि हिनजावा अबाव हिनजावा बिना अबाव नोंसोर गाज्रि सानदों नोंसोर जेबो मिथिया गारा बेफोरबायदि गाज्रि साननानै जोंफोरखौ आंखौ बुफैनो नोंसोर जेबो मोन्थाय गैया ओइ साला बखिबावदोंना नोङो खुगा हाथायसो सेफायना होगोलै बालनि अबिन साला सैमानि जातफोर साला सिथोबफोर बेयाव
बेयाव थाफैदों नोंसोरो नोंसोर साननाया गाज्रि सानदों जोंफोर बिदा बिनानाव बायदिसो थायो जोंफोर मोजांथ' मोनलायखाया नाथाय जोंफोरनि सोमोन्दोआबो बेफोरबायदि जेबो गाज्रि सोमोन्दो गैया जोंफोरनि गेजेराव नोंसोर गाज्रि साननानै लादों सानना लानाय जोंफोरखौ फोरोंनाङा नोंबो सेंग्रा नोंथ' बांसिनसो खानासो बाव जोंफोरनानो गार्लफ्रेन्ड गैबावा बेहासो खानायानो ज' थाबावलायो हिनजाव हाबा खालायबावालासिनो थैद नोंखौ गारखाया दोनै जोंफोरो इन्जय लाग्रा जुलि लायालासिनो हाबा जायालासिनो आरो जोंफोर गामियाव फैनानै बदनाम बसिनो नोंसोरखौ नुना जोंफोरनि उन्दै गथ'फोराबो गाज्रि जागोन जाला हाबा जाग्रा बेयाव न' गंसेयाव थानो फैदों भारानो खारग'आ नोंसोरो दिनै हयथ' नोंसोरनि भिडिअ भाइरेल खालायगोन नोंसोरखौ नांगौ खालायना नङाबा नोंसोरो जुलि लानांगोन दिनै नोंसोरो जोंफोरनि रायजोआ जुलि होनांगोन नोंसोरखौ नङाबा खारग'आ नोंसोर दिनै नोंसोर दिनै जुदि जुलि लाया नङाबा नोंसोरखौ भिडिअ भाइरेल खालायगोन नोंसोरखौ नांगौ खालायना मोनथिखा अबाव हिनजावा नोंना बा नोंसोर बेबायदि दा खालाय आं खाना मानसि आं मा गाज्रि मावनो हागौ नोंसोर बुंनाय आं खाना मानसि जोंफोरनि गेजेराव जेबो बेबायदि गाज्रि सोमोन्दो गैया लागि जोंफोर दिनैनो ओंखारलांगोन बे जायगानिफ्राय जों ओंखारलांगोन बे जायगायाव थाया नाथाय बेफोरबायदि दा खालायसै ओइ जाला जोंफोरनि गामिखौ सुवा सुथि खालायना दा नोंसोर ओंखारलांनो नागिरदों इन्जय खालायखांनायखाय दा होखारनो नागिरनायखाय नोंसोर दा जोंफोर गामिखौ गारना खांनो नागिरदों खारग'आ खालायथारनांगोन जुलि नङाबा भाइरेल मा आइ माइनाव नों जेबो दा खालाय आइ माइनाव आइ फिसा नों जा बुंगोन बेखौनो खालायगोन जोंखौ आइ फिसा नों जेबो दा खालाय आइ सना माइनाव दरजाखौ खेंलाय आइ नों जेबो बेबायदि गोरोन्थि दा खालाय आइ माइनाव आंनि बे खाफाल मोनदायाव बेफोरसो लिरनाय दंमोन आबा नों जेबो दा खालाय मा नों जा बुंगोन बेखौनो खालायगोन जोंफोरा नों जेरैबायदि नागिरो बेखौनो खालायगोन मा नों मानो बेबायदि खालायगोन होनना बुंदों मा दरजाखौ मानो फांदों मा खेवलाय मा बासाय कुनुबा मर ছোৱালী जरी सोरबा बासायनि फिसाजोखौ दरजाखौनो खेंलाय मा बुंनाय नोङो मा बुंनाय आंनि फिसाजोखौ मा बुंनाय नों आंनि फिसाजोआ बेबायदि दरजा बन्द खालायनानै सुइसाइड खालायगोन होननानै बुंखौ मा बुङा नोंसोरनि फिसाजोनि थाखाय दिनै आंनि फिसाजोआ गावखौनो बुथारना लानो नागिरदों दा मा जागोन सोरबा जागोन आंनि फिसाजोखौ दरजा बांनानै लादों नोंसोर खुगासिनो नायबाय थादों आंनि फिसाजोखौ बुथारनो नागिरदों नोंसोरो आंनि फिसाजोखौ बुथारनो नागिरदों मा बुंनाय मा खालायना नोंसोरो मानो बुंनाय जानला माला खोथा नोंसोर मोनथिया नामा सिटुवेसना मा जानानै दङ मा परिस्थितियाव दङ दा बियो मेन्टेलि प्रब्लेम जानानै दङ बिना खर' डिप्रेसन थांनानै दङ सिख्ला सासे मानसि हरखाबनो बेबायदि खोनायै जानानै थाबाय बेसे प्रब्लेम बेसे दुखुआव दङ बिसो मिथिगौ नोंसोरो साजाजों फैनानै बेबायदि बुंदों मा बुंनाय आंनि फिसाजोखौ सानावा मा बुंनांगौ बेफोरखौ मानो बुंनाय सानावा आंनि फिसाजोखौ बुंखादोंमोन ना रायज्लायनांगोन मोजाङै होननानै बासाय आंनि फिसाजोखौ बासाय बाबा आं नोंनि आथिं हमदों फिसा आंनि फिसाजोखौ बासाय नोंहाबो बिनानाव दङ नोंहाबो बिमा बिफा दङ आंनि फिसाजोआ मा खालायनो नागिरदों नुदों ना माइनावा नोंनि आखायावनो दङ दा आंनि फिसाजोखौ बासाय अननानै नङाब्ला बियो गावनि जिउखौ फोजोबना लागोन बासाय आंनि फिसाजोखौ आं नोंनि आथिं हमदों फिसा आंनि फिसाजोखौ बासाय आंहा बे जिउआव सासेल' फिसा दङ फिसाजो बेखौ बांसिन टेनसन मोनदों आंनि फिसाजोनि जिउखौ बासाय नङाब्ला बे फोजोबना लागोन नों जा बुंदोंमोन बे खोथाखौ नोङो बुंफिन अननानै बेखौ हाबा खालायगोन होननानै बुं अननानै फिसा नङाबा आंनि फिसा आं अराय समनि थाखाय आङो फाग्ला जालांगोन आङो थैलांगोन आं फाग्लि जालांगोन आंनि फिसाया बेबायदि खालायब्ला आं जिबाबो आंहा फिसायानो गैया रावबो सासेल' फिसा मोनदों आं इसोरनि अननायाव मादै बेबायदि आथिं दा हम आं नोंनि आथिं हमदों फिसा आंनि फिसाजोखौ बासाय नङाबा बियो थैगोन जुदि दिनै नोंसोरनि गोरोन्थिनि थाखाय आंनि फिसाजोआ मायबा जानांगौ जायो मायबा जुदि जानांगौ जायो नाथाय खिन्थु आंबो नोंसोरनि न'खरखौ गारखाया आंथ' गारखायानो आरो इसोराबो नोंसोरखौ गारा सावनांगोन नोंसोरो स्राब नांगोन नोंसोरो जोंहानि न'खर आंनि फिसाजोखौ बेबायदि खालायनाया
जोंफोरनि सावनिफ्राय नोंसोर हायनांगोन जोंफोरनि मेगन मोदै हुगारनाया मेगन मोदै गहोनाया नोंनि न'खर फेमिलिया मालाबाबो सुखुआव थानो हानाय नङा आंनि फिसाजोआ जुदि दिनै मायबा जायो मा बुंनाय नोङो हो मा बुंनाय माइनावखौ आं माइनावखौ जुलि लानो हाया होननानै बुंदोंमोन मानो बुंनाय नोङो मानो बुंनांगौ मानो बेफोरखौ बुंनांगौ नोङो हरखाबनो आं नोंनि फंसे बुंनाय रावनि थाखाय सोरबा जिउ खोमाना लानो हानाय मोनथिबाय आरो नोंनि बिनानावफोरनि लाइफखौ नों सानदोंना सानाखै आं नोंखौ दहायबो बुंबावदोंमोन आरो बुंबावदों नोङो दा सिचुवेसनखौ नायनानै जा मोजां बेखौनो खालाय जों जा नागिरदों बिसोर जा नागिरदों बेखौनो खालाय नों बिनि सिचुवेसनखौबो नाय मा जाना दङ परिस्थितिया माबोरै माइनावखौ बुं माबोरै माइनावखौ मोजाङै रायज्लाय माइनावजों मोजाङै रायज्लाय आरो बुं बेखौ बुं माइनावखौ सरि होननानै नों बुंफ्लांदों होननानै बुं माइनावखौ हाबा खालायगोन होननानै बुं दानो बुं नङाब्ला बियो गावनि जिउखौ खोमाना लागोन गोबाव दा खालाय नों अराय समनि थाखायबो बे खोथाखौ साननानै गिल्टि खालामनो गोनां जागोन मोनथिबायना नोंनि थाखाय सासे सिख्लाया जिउ खोमाना लानांगौ जाबाय होननानै बुं माबोरै माइनाव आं गुटाल आंनि माथोखौ खोनादोंना नोङो प्लिज दरजाखौ खें प्लिज नों जेबो बेबायदि दा खालाय आं जा बुं माने जों मोजाङै रायज्लायगोन प्लिज नों जेबो बेबायदि गोरोन्थि दा मावसै बेबायदि दाय दा माने बेफोरखौ जेबो दा खालायसै प्लिज माइनाव नों जा बुंदों बेखौ दा गालायसै प्लिज जों सानैबो मोजाङै रायज्लायगोन प्लिज दरजाखौ खेव दरजाखौ खेव आं नोंजों रायज्लायगोन होननानै बुंदोंना नोंजों दरजाखौ खेव आइम सरि नों आंखौ गाज्रि दामोन आं नोंजों लोगोसे दंफायो आइम सरि प्लिज दरजाखौ खेव